नै लोगोफोर बेलासेनि जोंहा फिथा बानायना जानो नागिरदों आटा मयदानि मा फिथा बानायो नायलांबाय थादो लोगोफोर नायलांबाय थाबानो दायो जाबानो मिथिगोन आरोना मानि फिथा स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो नैबे मैदा आटाजोंनो आं नोंसोरखौ बयखौबो बरायनाय थाबाय स' बिदिब्ला भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै स' बिदिबा चलो नायलांबाय थादो लोगोफोर नानानै लानोसै आङो ओरैबायदि गोथाव बानायनानै जागोन नोंथांमोना नुनानै जोबोद लुबैगोन स' नायलांबाय था लोगोफोर भिडिअआ धमाका इन्टारेस्टिं जागोन होननानै आसा खालामदो स' बिदिब्ला नायलांबाय थागोन होननानै आंबो आसा खालामबाय नोंथांमोनखौ भिडिअ बाराद्राय गोलाव जायो आरोना नायबाय थाबाबो नाखांबाय लोगोफोर नाखांबाय बेखौ दसे खोबनानै दोनसै आङो दसे खोबना दोनथ'नोसै आरोना बेयो दसे माबागौ मानि जिथिखनसै बोरमा लायनोसै थिंजाय कुकारावहाय माबा मोनसे रुगासिनो दं आङो दा दसे उनाव नुगोन मा बुस्थु नुगोन दसेनि उनाव लोगोफोर बिदिबा नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम जि सुना होदोंमोन आङो सान्दुं दुंनायखाय दख'ना आरि हाबाफोराव गाननायफोर दंमोन नालाय अखा हानायखाय सुवाखैमोन ओमफ्राय सान्दुं दुंनायखाय सुना होदोंमोन आं नाय ब्लाउसखौ टें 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 खैथा लारि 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 खैथान ब्लाउसआनो खैथान लारि लारि गुफुरनि गुफुर गोजानि गोजा अरेन्जनि अरेन्ज गोमोनि गोमो ओमफ्राय आरोथिं दख'ना गोमो बेखौनो गाननांगोनदां आंहा बैसागुआव बोरायखौनो फुरानाखौनो आरो इथिं गांसे बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दैहु लानायजों समायथारदों गुफुरै हायनो खानाय रुंबांबां समायथारदों लिसु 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 माने लिसि नाम दोनदों आरोना आब'नि फिसाजोहाय ओमफ्राय आङो लिसु नाम दोनदों इथिं नायलाय लिसु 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 आं मोजां मोना सैमा मोजां मोना आयौ फाय थांफानबा फाय बोरमाना बुब्लि आरो सिलांगि नायनो थांबा लिसु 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 थंगालियाल मानो फैफादो जोंहा बुब्लि सिलांगि आदार जागासिनो दं माथो थ' बेलेगाव जाहैनो हासिगोन अके चलो बुब्लि बुब्लि हेबनाल' लायो बिसोरो थ' खुन्थियानो गुबुनायसो माथो लाय सैमा खि खाथियावसो दंबावो मैलाला गावखौ लाङा जाजानो गिना नाहरगासिनो नै लोगोफोर आंना फिथाया बानायगासिनो दङ बेखौ आरामसे बेलथाय होगोन आरोना माबाजोंबो रुटि नाग्राजोंबो नानो हागौमोन खिन्थु माने जोंहा नाग्राया माने गाज्रि जाबाय नालाय ओंखायनो आङो बेखौ आंनि आखाइजोंनो बानायबाय आरोना लोगोफोर स' मोनखांनायनि उनाव देखायसिगोन आङो स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर गुगुनि संबाय गुगुनि नै गुगुनि मबाइलनि साइखं जालायदो गोथाव नुदोंना लोगोफोर टेस्टि नुथारदों दा ओमफ्राय नै मोनसिगोन जासिगोन जानोसै गोथाव बेलासेनि गुदुं गुदुं थान्दा अखा हानायनि नै लोगोफोर आंना मोनबाय गुगुनि नैखौ सोरनोबा पियास नांगौबा जानो हासिगोन आरो बिदिनो लाल साहासो गाइखेर साहा गैया नै आंना फिथाइया गोथाव नुदों नुवाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर नै जानोसै दानि अखायाबो गुंग्रुं गांग्रां होनगासिनो दङ जानोसै नाम्बार
Kocok. Okha besar-besar betul benar sana gua. Mau apa? Kaman mau kasih dong ah. Bima bifha बेफोरबायदि खामानिफोर मावोब्ला संना onnw आरो बायदिसिना बानायना होनांगौ गोजोननाय मोनो आरोना ओमफ्राय आरो जायफोरा हिनजाव बिसोर हौवाफोरनो बानायना होनांगौ आरोना होमबानिया हौवाफोरा खामानि मावोबा मा गोजोननाय मोनो ना गावबो खुसि मोनो ओमफ्राय आरो हौवायाबो मोनजाबा खुसि मोनो बिदिनो फिसाजोफोराबो ओरैनो थास्लायस्लाय मबाइलफोरखौ नायनायखौ दसे दोनथ'नानै बिमा बिफाया खामानि मावदोंबा बेफोरबायदि संनानै बानायनानै होनांगौ आरोना गोजोननाय मोनो मानो होनबा बिसोराबो खामानि मावनायाव दै गाङो बायदिसिना जानो लुबैयो होमबानिया बेफोरबायदि मोनजाबा गोजोननाय मोनो आरोना ओंखायनो बयबो गावनि बिमा बिफाखौ अननांगौ आरोना गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ बिदिनो बानायना होनांगौ आरोना होमबानिया खुसि मोनो बिमा बिफाया आंनि फिसाजोफोरा ओरैबायदि होननानै गावबो बानायना होनो हाबा गोजोननाय मोनो दा बानायना होनांगौ बेखायनो आं बानायना होयो मालाबा बानायना होबायानो थायो आं मबाइलखौ ओरैनो नायस्लायस्लाय नङा होमबा मबाइलखौ नायनायबो मबाइलाथ' सानफ्रामबो हर सान नायबायानो थायो बिमा बिफाखौथ' सिख्ला समावसो मोनबाय थायोथ' जेब्ला हाबा जायो अब्ला गुबुननि न'आवसो थांनांगौ जायो अरायसमनि थाखाय थाहैनांगौ जायो संसार जानो थाखाय ओंखायनो सिख्ला समावहाय ओरैनो थायोब्ला फरायनाय एग्जाम आरिफोर थायाब्ला बिमा बिफानो बायदिसिना बानायना होनांगौ आरो बिमा बिफाया बिदिनो सा बायदिसिना मोलोंबा मोनजाबा गोजोननाय मोनो आरो बेलासिनि समावहाय आंहा बानायनो जाखाबाय थायो ओमफ्राय बायदिसिना जगारफोरा थायाना बेयावसो थायो आरो बानायखाबायानो थायो आं बिदिबा लोगोफोर माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो गोथाव नुदोंना नुवाखै बिदिबा आं जानानै लानोसै जानायखौ दोनथ'बाय थाला बाय आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो रिल्स बानायनांगोन आंहा अखाया गुंग्रुं गांग्रां होनगासिनो दङ